थाम्फैयाबो डिस्टार्ब बिक्सि गलिल' किच किच दुरखरा मान नाङा ओरैबायदि गुजुदों बिक्स जायाबानो उफाय गैया गारमायानो मानग्लाबजोबखायो ओमफ्राय जोङो दायो सान्दुं गोसायाव जाम्फैयाव दुगैनो फैलायबाय बिफा दङ फिसाला दङ बिमा दङ साथामजों जों दायो जाम्फैयाव दुगैहैनोसै सान्दुं गोसायाव दंखलाव जोंना माबायावहाय न'आवहाय ओरैबायदि सायख्लुम जि गोजांखायो नालाय जोङो दायो जाम्फैयावनो दुगैनो फैबाय लोगोफोर ओमफ्राय इन्ट्रेस्ट दंबा जोंनि भिडिअखौ फुल नायलांदो ना मा बुङो फुल वाच खालामदो थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना बाबा ने आया लाना फैथां फेनबो गैया गस्लाबो गैयाबा बोरै जानांगौ सेन्देलबो लाबोबावाखै नैबे दै बथलखौ मानि थाखाय लादों मिथिबायना लोगोफोर बेयाव आं दै सोनानै लादों दै सोनानै लाबाय ओमफ्राय दा बे एसे दै मोजांजों मोखां सुस्रनांगोन ना जाम्फैनि दैजोंबाथाय एसे बोरैबा मोनलायलाङो मोखां सुनो ओंखायनो दै मोजां साफाखौ सरनानै लाखाबाय आं दै मोखां सुस्रनो थाखाय माया साफुना आजासला नोंसो लादोंमोनदां फाइनालि जों सफैबाय लोगोफोर साफुन जोङो जाम्फैयाव दुगैनो रेडि जानोसै आं खर' सुनो हानाय नङा खर' सुबाथाय आरो गगाया बारा जागोन आंना खाखोना लानोसै आं खानायखौ आं सुनो हानाय नंगौ दुगैनोसै मानसै ना बाबा बायदि गथ'आनो एकदम खेलासो खालामो थाब फुनो होनबा मानोथो फैया नोंलाय दुगैयाबा हो मोदोम फुवाबा मानो फैया माबार फै आरे गैलाहाय दैखौ गाफुंना होजोबसिगोन बियो Tapi kok modem kok.
सिथरफोर जादों गिनांगोन ना गोजांबाय गाय गोजांनानै आङो क्रिम फिसा लाफादों दा आं बे क्रिमखौनो फुनना लानोसै नोंथांमोननोबो खिन्थानोसै आं मा क्रिम फुनो मा लगायो नोंथांमोनहा आङो फिसा क्रिम लादों लटास बियो बे लटासखौनो आङो आंनि फेसआव लगायनोसै आरो खर' सुनो हायासै आङो मानोना गगा मोननायखाय आङो खर'खौ सुबाय थायासै जाबाय फैदा नाय आंना बोरायाबो दुगैबाय दायो हालासे आं दुगैखांनानै बोराय दुगैबाय कटाय जाबेन हा कटाय जाबेन কি সবজি লৈছে মানামুনি মুটা কিমান বজা কিমান হা 10 অ লৈ যা দে হা পইচা আনা নাই এতিয়া লৈ যা দे फानग्रा आरो न'आहाय दुब्लि गेजेरावनो बेजोंनो बारस'लाङो आरोना ओमफ्राय मानामुनि फानग्राखौ लोगो मोन्दोंमोन नालाय मालाय दखानाव सगाव मानामुनि मैगं फानहैदों ओमफ्राय नै जोंना बोरायाबो दाबो दुगैखाङा माबा दुगैखांबायहाय सिन्था गैला देरहाग'नाय मोनगुलायबाय आं गोजांनायाव दुगैखांबा देरहाग'नाय मोनगुलायो गोजांनाय बायदि मोना बेयाव दुगैनायखौनो बिराद खामानि मोनना लायोहाय गोजां बोथोरावबाथाय बेयावबा जेबो गोजाङा आं मोजां मोनथारदों दुगैनो मानो होनबा दैयाबो साफा ओमफ्राय मा होनो सान्दुंबो नाङो गुसुबो नङा दैया इसिबां मोजां मोनथारदों आं आरो खोथा मानिथारा बे गथ'आ दाम खमि क्रिम बायनानै मोखांफ्रानो नै जेबो साफा जाला ओरै गोसोमफ्रा गोदोना मा होनलाय बियो गोसोम जानाया मा होनगोनलाय बेखौ सिबिं सेरेब गोजाथारनि माजों खारबावगोनथाय क्रिमखौनो दामि बायनो हाया नालाय ओंखायनो हौवायाबो बायना होनो हाया नालाय ने दसे मा होनगोन बेसर फुनायफोरजों दसे रायलायहैनोसै आं दसे बेसर फुग्राफोरजों रायलायनानै फैनोसै आङो जों गामिनिसो नालाय मा बा बेसर माहाजोन बेसर मालिक थावानो थाव बोसोरसे थांखायोदां ने थावा बेसर ना हा बोसोर बारबावो फाना ओमफ्राय थाव फेरेन नोंसोरलाय ओं गोथाव जाथारो मिलौलायो ने ओंख्रिफ्रा मावनायावबो मावनाय जानोबो जानाय ओमफ्राय बेनि उनाव दा मावै दाङै जानो हायो बेनो आरो नैबे बे आइयानो बेसर मालिकआ ओमफ्राय माखासे बेसर फुग्रा गामिनि मानसि लादों आरो नै मालाय मावथिफ्रा
बिगायाव माबा मा होनोमोनलाय सानसेयाव बिगाबैसे हायो नोंसोरो फुनाय मोना बिगाब्रै सक्ति आरोना बेसांनि बिगायावलाय बेसांनि होदों हा 700 बिगायाव 750नि फुयो जोङो बिगायाव 750नि फुयो नोंसिनिथिं माबायदि फुयो नोंथांमोन नै जोंनिथिंजायना बिराद खम मावथिदों ओमफ्राय एसे गेसें जादोंहाय ने बेसरा एसे गेसें जादों अखा मोनैखाय रानख्रेबनायखायनो गह'आसै जुखाम बारिबो दंसोगारो ओइ नै जिं जिंहाय जुखामा जि फुखायो नै आइया गेसेंथार आरोना बेसरा अयथासार गेसें जादों दै गैयैखायनो रानथाबदों होनबाय अखा गैया अखा गैयैखाय रानदों गेसें होथारो माथो फुनायालाय सानसेयावनो 7 बिगा गाहाम फुयोबा 6 बिगा 7 बिगा हायो 6 बिगा 7 बिगा 7 जनजोंनो ना खामायबाय दै नोंसोरो खामायबाय ओइबासैनो दुगैनो फैबाय ओइबासैनो बेसर फुग्राफोरजों रायलायफैबाय गामिनिसो नालाय जों गामिनि बिखुनजोफोर जायो ओरै बिबोनांबो सासे दङ जाम्फै सेरावनो नालाय ओमफ्राय आं दसे रायलायफैबाय आरो बिसोरजों लोगोसे ओरैनो थास्लायस्लाय नै बेलाय मा बथलालाय जौ गोरान ए दैसो थाहाय नोंस्रा थांसै आं देखायनोसै नै बिराद बुरजा बेसर गायदों जिरायबाल आङो देग्लाय जिराय 8 बिगा बेसर खेथि मावदों ओमफ्राय जिरायनानै खोन्था 8 बिगायाव आङो देग्लाय मोनगोन 8 कुइन्टेलसो बेसर फैगोन आंनियाव 8 कुइन्टेल बाब्रे ओमफ्राय बेसेबां फैसा बेखौ मोनगोन आङो 8 कुइन्टेलाव आं दा बे फाननायनिखौ डिसिसन खालामथ'वाखै बेसे बुरजा मोनगोन आरो दायो कुइन्टेलाव थारमाने दायो दामा खम कुइन्टेलाव 1700 मनाव बेनि थाखायनो दाम खमखाय आं दा फाननायनि दा फानथ'ला आरो ने उनाव दाम बारायबा फाननो हागोन दाम बारायबा बिदिखौसो होनो आबादारि नङा होमबा एकदम आंना हौवाया सोलाबा आङो हाजिरा लानानै आंनो मावो मालाय हौवायाबो चेयारमेन ना बिसना ओरैनो थाया आरो आइया जोंना मावो आं जिरायनानै थाबा आं लोमजानाय मोनो थिगानो थारमाने आङो बर' हिन्जाव नालाय बर' बायदि मावनो आं बिराद मोजां मोनो बिनि थाखायनो आंनि महर मोखाङा एकदम लाजाखाया आरो बेबायदिनो आंनिया बिनि थाखायनो आङो आंनि देहा मोदोमखौ लाखिनो दे थादो बेसर मालिक मालाय मावथिथार बेसर मालिकआ फैगोनहाय बिसोरजों साहाफोरबो होफैयासै बेलासियाव ए जों दायो सामानफोरखौ सोजोबनोसै दहाय मा जिनिस लाबोनायमोन मा गानबोनायमोन बेफोरखौ ओमफ्राय माथो लंपेन्टाव मैलाथार जोङो दायो दुगैखांबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो दुगैखांनानै दायो न'आव थांसै जों थाबाय थाला बे दुगै बारियाव जों दुगैखांबायबो नालाय बे जोंखौ सामानफोरखौ जों सोजोबनोसै आरो लाबोनाय खिनिफोरखौ प्लास्टिकआनो जबाय दानाबा दा मायावबा हमबावनांगौ जाखो ओरैजों हमजाफ्रा आरो हमथुम ओरैजों हमथुमना हमदो खाथिनि बिदि जाया होमबा दा ओरै हमनो हाबाय हमना मानो मोजां जायोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब आरो लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय